खुलुमबाय इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि बोसोन बिजाबनि 30 बालाबनि 30नि सिरियावहाय जोंखौ बुंदों नोङो दुगा जानानै मूर्खबादि गाज्रि हाबा मावनो सानब्ला थाथ'दो आरो सानहाबदो होननानै बुंदों। जोङो दिनै मानसि हारिया संसाराव थांनानै थानायावहाय जोङो दुगा जायो आरो दुगा जानानै जोङो मूर्खफोरबादि खामानि मावो। नाथाय जोंखौ दिनै बाइबेल सिरिया मा फोरोंदों? नोङो दुगा जानानै मूर्खबादि गाज्रि हाबा मावनो सानदोंब्ला नोङो थाथ'दो। जोङो थाथ'नांगौ आरो जोङो सानहाबनो नांगौ। बिनि गुबै ओंथियानो जाहैबाय जोङो दुगा जानानै मूर्खबादि खामानि मावालासिनो जोङो दुगा जायालासिनो गियानि बायदि सिरियै मोजाङै खामानि मावनायखौ दिनै इसोरा जोंनि सायावहाय हास्थायदों। जोङो जुदि दुगा जादोंब्ला आरो दुगा सानदोंब्ला जोंनि मावनो लानायफ्रा मूर्खफोरनि बायदि जागोन होनना बुंदों। जोङो गावनिखौल' सानग्रा, जोङो गुबुननिखौ बुजिनाय नङा, आंनो रोंखाजोबगौ होननानै जुदि साननानै लायोब्ला जोङो मूर्खबादि खामानि मावनाय जागोन होनना बुंदों। बेनिखायनो जों दिनै संसाराव थांनानै थादोंब्ला दुगा जानानै गाज्रि हाबा मावनायनिफ्राय जोङो थाथ'नानै दुगा जायालासिनो गुरै जानानै गियानिफोरबायदि मोजां हाबा मावनो जोङो हास्थायनि। इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों थानानै जों साफ्रोमखौबो आसिरबाद खालामथों। आमेन। गोजोनथों।